Pula jotono khulmong ya pharo tai phung ka ham जों आगे लाई थांनाय रग नुगुइ दं नुखा तावबो नुगुइ दं रोमान स्क्रिम बागै जुदा जुदा तामनाय ससाइटि एबाखाय जुदा जुदा तामनाय मथारक सामुं खलाय दङ जों दिनर नखरमारि जन अबनो जों बुमारक अंगै जारा बुमारक बुमा माने असंसारनि पुइला वार्ड जतो सरायनि थानियो आमासे सगां फायो आमा शब्द ओ बुमारक जों नुगुइ दंमालिया दिनै आमा बागै जों मा नखरका जे चिनि बुमानि जे लेंगुवेज चिनि जे कक आ ककनो नारकना रखा खायना बागै जों बुमारक ब पिछय दङै इंगिया जों बुमारक ब नखना नांनाय मैदानो होनाय जों दिनर बुमारकनि फाइसिंतै कायसा कतर खाय जों दिनर चबा खायनानि थां दङ इंगे आरो सानामु जों अबनो जों बुमारकनि जेता तामनाय बुइ जेता सान दङ अमबाय डिफारेन्ट अबो डिफारेन्ट तो गरै तांखाय नायना थांगांगाय जे अबनो आसुदिनि जतनो बुमानि जे आमानि ककनो होनाय साना फायमानि तिनि अ आमारकबो नगा आसुगै दे काथि खुन्ति सिमिं तै टंलिया जों तिनि तिनि तामनाय देकारा याकारै जों तिनि अ बेनार अ फेलेग्रमै जों तिनि तिनि राइट नि बागै याक्ति साना बागै मा फायका हने तिनि तो हास्ते पात बाबा हायरक मा दंगन थाने नानारनो थाना केएसएफ नि तो सबमिट खायका हने खनाबो हास्ते पात जुदि नर्म मालायनि समयाखाय बसकानि सालाबो बाहायखायसे जुदि बर मालायनानि समयरिया थानाय चिनि चराइरंनि प्रबोजों नुकजाखा जे चिनि मरम गोनां राज्यपाल बहुत सुस्थ दङैनो बुइनि तामनेटनि माध्यमे नुखाचों जे ब ओइनो कुबुंनि बर रबाय मालायै थानसाखाय माइचाय दंमानि इंगा आजागाव जुदि बिन थानियो जे कुबुंनि बर रबाय मालायनानि इम्पोर्टेन्ट जेता चिनि रोमान स्क्रिप्ट न जोंति चबा खायतमन ब इम्पोर्टेन्ट वान सुगिया हंगाय अबो हायके जों याकारे रिमिया चिनि जुदि छयं बरक तिप्रासा दफाना हामजागु हंके खाखायो अ चबानो बरक सक्सेस खायरि रेनाय चिनि सानमुंनो बरक सक्सेस खायरि रेनाय आर तिनि जुदि मालाया हंगाय बसकां जततुक पर्यन्त ब मालायनानि जरारिया सा चिनि अ चबा चालु तंनाय थाने रमे हाके तिनि बाहानि सिकिरि सगरका तुइटाय लाथा सासो के नरक बाहाय खाने नर किरे मोनैना मुचुंगु नंनियाव प्रश्न तामनि माले बुमा संसारो बुमा हाय पावर गोनां तेकेबो करे खरां कतरखाय मा सावो ताल साल फुनुक मानो जों बुमारो अ संसारो कायसा कायसा चरायनो कायसा कायसा तामनाय बोसा साजोबो बारिनाय काजै जोंनो सिकिरना ता थांनि जोंनो सिकिरना थांगाय नरक देरानाय हामबाय या ताखक संनो हामबायरिवो ताय मिडिया ताखक सिनि तंनाय सिनि चैनल दंग टीवी चैनल नया सा मिडिया ताखक रंनो जों तिनि अरो तामनि बागै अबा हाके किथिंगै चिनि तिनि मा आसुलायका हंकाय चिनि जों तिनि बुमा रंगै रोमान स्क्रिप्ट न तुय जों तिनि कायसा मेमरमनो रिजांनाय चिनि राज्यपालनि थानि अबने बागै जों तिनि आबने किथिं सावने चिनि बुमा बदलक तिनि अबा हाके कुथुम लायका जों तिनि बुमा बदल तामनि बागै अबा हाके कुथुम लायका हंकाय जों जतनो सायमानो चिनि कक चिनि मानि कक न जों जे सकायपानो जों माननानि नांनाय हनै जों तिनि बुमा बदलक अब नुगि तंमालिया थानायो अबा हायगनो चिनि कक न जों माननानि हनै चिनि रोमान्स स्क्रिप्ट बाय जोंनो मारिनाय हनै अबा हाके आन्दोलन कायसा थांमानि अ थांमानि जगह जों बलाय खेनो बका कष्ट तंगि मालिया बुमा बदलक स्कुलनि स्टुडेन्ट बरंनि मान थाइनो सानानि फाइतानि पर्यन्तसे जों तिनि अबा हाके केबेंगै अनेक समय बुतक खायजाका ओइ बुतक न नुक जागै जों तिनि बुमारक अबा हाके मा बासाका आव चिनि कायसा नांगो थिनाङो चिनि कक बाय जों फोरोंनानि थांतिनि ताङै जों तिनि अबा हाके जों केबेक जोंनो ताङै बुतक जोंनानि बागै जों तिनि वाइस बुमा बदलंगै जों तिनि अ रोमान स्क्रिप्ट न जों तिनि राज्यपालनि थानि याफालायनाय ताइ राज्यपालनि थानि जों याफानो अबनो आर अबनि बिसिंति राज्यपाल जिनो अबनो एक्सेप्ट खाया हंगाय जों तिनि तामुनो तामंगि अब जों ताबु जति सायमायाखो याफायनि परे अब जों दिय सना हाजागनाय मिडिया ताखक रंनो जों तिनि अरो तामनि बागै अबा हाके किथिंगै चिनि तिनि मा आसुलायका हंकाय चिनि जों तिनि बुमा रंगै रोमान स्क्रिप्ट न तुय जों तिनि कायसा मेमरमनो रिजांनाय चिनि राज्यपालनि थानि अबने बागै जों तिनि आबने किथिं सावने चिनि बुमा बदलक तिनि अबा हाके कुथुम लायका जों तिनि बुमा बदल तामनि बागै अबा हाके कुथुम लायका हंकाय जों जतनो सायमानो चिनि कक चिनि मानि कक न जों जे सकायपानो जों माननानि नांनाय हनै जों तिनि बुमा बदलक अब नुगि तंग
tangmalia thanayo oba haigino chini kokno sung manani hinai chini romance script bai sungno mari nai hinai oba haike andolon kaisa thangmani o thangmani jago sung balai kheno baka kosto tongi malia buma bodolok school ni student na borongni মান থাইনো সানানি ফাইতানি পর্যন্ত সে जों তিনি অবা হাইকে কেবেঙ্গै অনেক সময় বুতক খাইজাকা ওই বুতক ন নুক জাগাই जों তিনি বুমারক অবা হাইকে মা বাসাকা আও চিনি কাইসা নাঙ্গো থিনাঙ্গো চিনি কক বাই जों फोरोंनानै थांथिनि ताङै जों তিনি অবা হাইকে जों কেবেক जोंनो ताङै বুতক জাंनानि बागै जों তিনি वाइस बुमा बदलंगै जों তিনি अ रोमान स्क्रिप्ट न जों তিনি राज्यपालनि थानि याफालायनाय ताइ राज्यपालनि थानि जों याफानो अबनो आर अबनि बिसिंति राज्यपाल जिनो अबनो एक्सेप्ट खाया हांकाय जों তিনি तामुनो तामुंनि अब जों ताबु ताबु जाति साइमेयाखो याफायनि परे अब जों दियो सना हाजाकनाय आइतंखो कुनु जागा हांकाय अबनो तिनि सानानै नांनाय कुनु जागा हांकाय चिनि बुमा बदलक फाइनायनि बगे प्रस्तुत नाय दङ आ जागा गोबांमा बररक किचा केबेङै दङ होननै जों खबर मानो हाइफोनो चिनि बररक केबें मानो जों केबें या खायनो बोसकांनि तिनिनि जे लरायनो जों जे सेकेन्ड लरायनो शामिल खायनायनि बागै बरक ताक साहित्यगै दङ एमने तो चिनि मैक्सिमाम तो जों चिनि 44 टा ब्लक दङ ते 12 टा चिनि पलिटिकल दङ अबनो किटिङै चिनि बलाय 10,000 नि मैक्सिमाम ताबु बरक नाय ताबु फाइ दङ जों ताबु खबर कम्युनिकेशन खाइ दङ केबल लामा अदेरङै पुसगै दङ गभर्नर बाय जति से कक मा सालायाके बुसखांरबो बमा के या जों अबनो तिनि गभर्नर ब या द यासा या जों सेमिया जों चिनि उचित जों याफारनाय याफारै यासायानि परे हंगाय जों तामंनो अब नरक नाय दंदे नरक नुंनाय